गिबियावनो आंनि इउट्यूब चेनेल मिस्टार गामसायाव आङो गासैबो आंनि आंगोनि लोगोफोर आरो बयखौ आङो बरायग्रोनाय थाग्रोबाय। नैबे समाव आङो डेडी लिटिल मास्टार राव बादायलायबाय थानाय नबजित नार्जारी फंबायनि माखासे आं नोंथांमोननो दासान्दि मा जानानै दं आं बेनि सायाव आं फंनैसो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानदों। नोंथांमोना बयबो बिथांनि थांनाय सप्ता 4 जुन खालि सनिबार मोनानि 9 बाजिनिफ्राय समबार फुंनि 9 बाजिसिम जि भट हरदोंमोन, जों गासैबो भट हरदोंमोन नङा होमबा? बे भटखौ निश्चय बयबो मोनथिनो लुबैदों, माने आं भट हरनाया बा नोंथांमोन भट हरनाया बेनि माने रिजाल्टआ मा जानानै दं, माने एसेबाबो माने गोसोआ माने मोनथिनो लुबैयो। आं दा बे मोनथिनो लुबैनायखौ नोंथांमोन आं फोरमायनो सानदों। जिहेतु आं भट हरदों, नोंथांमोनाबो गासैबो भट हरदों, बै भटआ बिथांना आरो बे नैथि खेबनि थाखाय दाख्लै थांनाय जि भट हरदों बियो माने सबसे बांसिन भट जाबावदों। बेबो माने मोननै बियो हायेस्ट भट मोनबाय। थांनाय सप्तानि बै मोनसे सिगाङावबो बिथाङा हायेस्ट भट मोनदोंमोन आरो नेक्स्ट नै थांनाय सप्तायावबो बिथाङा हायेस्ट भट मोननानै दा बिथाङा जोबोर मोजाङै सेफै दं। आरो बिथांनि जि दा पारफरमेन्स बियो नेक्स्ट सनिबाराव नुनो मोनगोन। दा गोदान आरो पारफरमेन्स दङ। आसा खालामदों बिथांनि जि पारफरमेन्स देखायनायखौ लानानै माने बिथांखौ नोंथांमोनाबो एसेबाबो सानदों जानो हागौ, माने बेखौ जि टिभियाव जि श' जादों जेनेबा डेडी लिटिल मास्टार, बेनिफ्राय बिथाङा आं सानदों माने फाइनाल राउन्डसिम सहैगोन बायदि आंनि माने फोथायनाय मोनसे दङ। माने बिथांखौ थाबैनो माने जि टिभिनिफ्राय माने गाहायाव बोख्लायनो हानाया एसां माने गोरलै जानानै फैयासै नैबे समाव। मानो होनबा ओरैबायदि माने रायजो राजाफ्रा गासिबो सुबुं माने गोबां सुबुंफ्रा बिथांखौ गोबां भट हरदों, माने बिथांखौ बयबो अनसायदों। जाहोना बेनो माने बिथांनि जि मोसानायनि रोंगौथि, जि दिन्थिनाय, जि खस्थ' खालामनाय, जि नाजानाय, माने बयबो नुदों आरो बयबो बिथांखौ अनसायदों बिनि थाखायनो। मानो होनबा बिथांनि थांखिया माने मोनसेल' बायदि नाङो, जि बिथाङा दिन्थिगासिनो दं गावनि मोसानायखौ, बिथांनि थांखिया बे मोसानायानो जागोन। बेनिखायनो बिथाङा बे मोसानायखौ गोसो मोदोम होनानै बिथाङा मोसानानै दिन्थिसार होनो हादों आरो बयखौबो माने गोसोखौ बोहोनो हादों। आसा खालामदों दाथ' बिथांनि भटआ हायेस्ट जाबाय आरो अलरेडि दा शुटिं जागासिनो दं। बे शुटिं आरो आउट सासे जागोन, अलरेडि जाबाय, जेनेबा एडभान्सलि माने शुटिंआ सोलिग्रो बे जि टिभियाव जे डेडी लिटिल मास्टार जायो बिनि एडभान्स सोलियो, माने दा शुटिंआ जागासिनो दं। बे शुटिं जाखांनायखौ नेक्स्ट सनिबाराव नुहैगोन। माने नेक्स्ट सनिबाराव सासे आउट जागोन। बे आउटआ अलरेडि जाबायानो, जेनेबा न'आव थांबायानो। आङो दा बे आउट जानायनि मुंखौ आं मुंख'नो सानाखै, मानो होनबा बिथांमोननि जि श' बे श'आ नेक्स्ट सनिबारावसो जायो। आरो बेजों लोगोसे आङो मोनसे खोथा फोरमायनो नागिरदों, माने आंनि इउट्युब चेनेलखौ नायगिरि आंनि आंगोनि लोगोफोरा माने एसे कमेन्ट्स बानायबाय थायो गेजेर गेजेर, माने बिथाङा आरनाय, माने बै जाजमेन्टफोरनो आरनाय हैनो खावलायदों बिथांमोना। बे खोथाखौ आं सोंहरदोंमोनबो बे नबजितनि बिमा आरो बिमायनाव। अलरेडि माने माबाया दंखायो, आरनाया दंहैखायो, नाथाय आरनायखौ दा माने नैबे समावनो होथ'वाखै, बेखौ माने दोनथ'होदों। माने आसा खालामो इयुननि समाव होगोन जानो हागौ, नेक्स्ट सप्तानि उननि सप्तायावबो जानो हागौ बे होनाया। दा माने एलाउ होथ'वाखै आरो। ओरैनो नबजितनि बिमायाबो आरनाय लांदों, लोगोसे बै आपुन पेगुनाबो गावनि कालसारनि माखासे ट्रेडिसनेल बिथांमोननि गाननाय माबा मोनसेबो लांदों। होथ'वाखै रावखौबो। आं बेखिनिखौनो फोरमायबाय। आसा खालामो नोंथांमोननि बे गोसो जानानै होनाय भटआ माने गोबां माने बिथांखौ थुलुंगा होनो हादों आरो जौगानायनि मोनसे लामा देखायनो हादों। दा गासैबो बे रायजो राजानि आखायावनो दङ। जिहेतु जों नबजित फंबायखौ जिबायदि अनसायनाय जासिनानै बिथांनो भट हरगासिनो दं, नेक्स्ट सनिबार आरो देवबार समबारसिम बिथांनो आरो भट हरबावो।
खेबनै जों भट हरनो मोनबावगोन बिथाङा फाइनालसिम सौहैगोनखौनो आं सानो जुदि इसोरा जुदि अननाय दङब्ला अनखागोन माने बिथांनि खस्थ' खालामबाथ' फिथाइखौ मोनखायो बेखिनिखौनो आं फोरमायबाय आरो नायगिरि नोंथांमोनखौ आङो बिथांनि गामिनि सावगारि आं भिडिअ बेखौ आङो आंनि बेकग्राउन्डआव आं दिन्थिगासिनो दं बेनो जाबाय बिथांनि गामि चांखाथि गामि बेनि आङो बिथांमोननि गामिनि सिंजों हाबलांनानै आं नोंथांमोननो आं दिन्थिदों लामाल' आं दिन्थिदों दा सिगां उननि समाव आङो मोजाङै मोजां दिन्थिगोन बिथांमोननि गासैबो गामिनि आरो न'खरनि सुबुंफोरखौ आं दिन्थिनो नाजागोन बे समाव बेखौनो आं फोरमायनानै नोंथांमोननिफ्राय बिदाय लाथ'बाय गोजोन्थों जै बर' हारिनि